हेलो लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो थाहरबाय ओमफ्राय नै आङो फुंनिफ्रायनो मा संनो मा मानो जानानै दंमोन आरोना ओमफ्रायो न'आवहाय नाबो एसे दङमोन ओमफ्राय थास' बेदर दाखालि जावनाय दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो थास' बेदरजों नाजों संनोसै आं बेखौनो नोंथांमोनहा नायलांबानो जाबायना आरोना लोगोफोर नै लोगोफोर हाग्रानि थास' जावलानाय हाग्रानि थास' फुलकबिजों सबाय बिमाजों एवनोसै थास'जों नाजों जानोसै दिनै ओरै गेलेफै ओरै थास' बेदरजों नाजों थास' बेदरजों नाजों जायो ओंखाम जायो जोंनाव गेलेबाय थाबानो जोंनाव ओंखाम जादो ओमफ्राय ओइ अ गारियाव जिरायबाय नोङो बायजोब्बाय बे गारिया मोजां खाथांना थास'खौ सैना लाखांबाय बेखौ भाजा एवनोसै थास' बेदरजों नाजों थाव होनानै डाइरेक्ट सङा आरोना गाव गावबागाव संनायनि नियम खिन्थु आं बेखौ रुनासो लाग्रोगोन दै होना रुना लागोनसै संख्रि होनोसै एसे होबावनोसै रुना लाग्रोबाय बे आंनि ओंख्रि संग्रा कुकारखा नैबेहा ओंखाम संग्रा बेहा ओंख्रि संग्रा कुकार रुनानै लाखांबाय ओमफ्राय बेखौ सानसै सागंजों सानसै ओमफ्राय भाजाखौ एवना लानोसै आरो आं माबि मा अवथि लाना फैलाबायखो आंखौ मानो बुनो नागिरदों आंखौ मानो बुनांगौ आं थैबा आयौ सोरजों थांगोन आ होमबा लागोन दाथ' बाबानि जोबगोन पियाजखौलाय मानो जाखो नों बाबा नै लोगोफोर बेखौ माबानानै सानानै लाखाबाय आरोना गेब्लेखाबाय बे आरामनो दे बाबा ओइ नानि गोबाय एवनोसै नाखौ एवना लाखानायमोन संसै सामब्रामाबो खामखाबाय नै आरामनो ओमफ्राय थास' बेदरखौ होनोसै
हालदै होथ'वाखै दा गोदौबा होनसै हालदैखौ संख्रिया दहाय एसे होखानायमोन ना एसे होना लाबाय संख्रिखौ बानलुबो होखानोसै लोगोफोर गोदौगासिनो आरामनो ओमफ्रायो नाखौबो होखानोसै आं नाया बांद्रायगोन ना ओंखायनो एसे दोनसै बरिया गोथाव मोदोमखाबाय बेयाव हालदै एरि होखांखाबायमोन आं बेयाव जिरा एरि मस्ला एरि ओमफ्राय आं भिडिअ खालामगासिनो आरोना लोगोफोर आराम जाबाय एसे जबहोबावनानै मोनसिगोन आरो बियो सेवजोब्बाय नै दुन्दियाया बासि बासि सायना दोननांसिगोन ओंख्रि मोनसान्दि मैगं नायनि जोंनि मैगंखौ रज'हांबायानो जोंना मैगङा नै लोगोफोर जोंना मैगं गायनाया रज'हांबायबो नैबे लाइमोन नै सामब्रामफ्रा जाजासिगोनबो सामब्राम गुफुरा लाफाया बारा रज'हाङाखै नै एसे रज'हांबाय आरो लाफाया बारा रज'थ'वाखै नै बे लाइना मुला बेदर जाग्रा आरो नै बियो बिलाइ जाग्रा मुला बिलाइ सानथाम सानब्रैसो थानानै जाजासिगोन बे नै बिथिं दुन्दिया फोदोंमोन नै दासो रज'हांदों फिसा फिसा नै बारा रज'आखै दुन्दिया एसे लेट जाखायो खोमालै फान्थावा आलुआबो रज'बाय नै आलुआबो रज'जोब्बाय नै रज'जोब्बाय आलुआबो जि मोजां मोजां गासिबो रज'जोब्बाय नै लोगोफोर बे दुदालि आरोना ओमफ्राय बिनि बेदराबो गोथावथारनो ओमफ्राय जाफेरनायाखै आरोना ओमफ्राय जानांसिगोन बेखौ बेदर बुरनानै बेदरजों नै लोगोफोर बिनि बेदरखौ जेब्ला जायो अब्ला माबायदि जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना आङो बिनि बेदरखौ फार्स्ट टाइम जागोन आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आं नै लोगोफोर मोनबायबो दुन्दिया होनि दुन्दियाखौ सुनानै हानानै लाखादोंमोन आं दहाय भिडिअ खालामरोङासै मोनबाय